Ready na? Ready na? Hoklainsan uli. Artist ready. Rolling. Camera. Lagaw. Ta-ta-ta-da. Tudu. Ayah, मा जाखो? फैब्रा स्ल' मोसनाव माबा मुर्ति बायदि दल'ल'स थाबाय दंफां उराथां माथां। ए दे होनबालाय आंना रेडि जाथ'वाखैमोन। आरो नोंना गुसिंग्रा सामब्राम साला मा लागाव बेलाय एक्सन बुंब्रा एक्सन बिदि बुंलायनांगौ मालाय। होद केमेरामेना बिदि जायो। दानो केमेराखौनो दैयाव ज्राव गारगारगोनलां। दे मोजां खार। दे रिपिट। Artist ready. 1, 2, 3, go. Ayah. Cut. Hei salah. सिगांथिंसो फैनांगौलै स्ल' मोसनाव उनथिंजालाय मानो थांखोब्रा गोदाव सोरावनो। बै गुसिंग्रायानो ग होनबाय नालाय आं थांबाय। बे बिगुर गुसिंग्राखौबो जोंबायलां मा ग बेलाय आं दहायनो बुंबाय एक्सन बुं होननानै। दानो जोदामब्लिनानै गादामब्लिनानै हाजों समान खालामगारगोनलां। गावसिनानो जाखाथारालै गयदा आंखौसो रागा जाबाय थायो। एक्सप्रेसनखौ मोजां खालाम एक्सप्रेसन। केमिस्ट्रिखौनो बुजियाब्ला मा भिडिअ बानायगोन नोंसोरलाय खैबार लाखो थै दे। केमिस्ट्रियाथ' साइन्स साबजेक्टसो। दे देबार जागोन दे। मिउजिकखौबो खुगाजोंनो होफा होमब्लासो एडिटिंआव मिलायगोन। ए आर्टिस्ट रेडि ना? Rolling, camera, action. दैमा सेराव टे सरहायना टे जान्जियाव टुई दैहु लानाय दैहु लायाखै दे थाबायबोनाय तरपे जान्जि बानायखानाय रुमबां मेगन गिदिर माबागि साला माबासो बुंफ्लांबाय साला मामोनलाय निनाव मेगन बेस्रां बुंनांगौआ माबा मेगन गिदिरसो बुंफ्लांबाय। बाखांलाय लाङोलां बाराखौबा गले खैबार लाखो बेखौनो सानसे ओंखाम जाया लोङा दै बरिं बेकार एक्टिंआनो जाया मा अखा दं नोंसोरलाय एक्टर जानायनि माबा एम्बु सत्र थांना थां दै बेकार साला ओरैनो थाबाय आङो थांसै जालां नोंसोरसो गालां। देख' बिदि नङा बारा गुसिंग्रा बे फाग्ला बिदि जायो। फैसा थाइसेबो हरनाय नङा दै खिन्थु आं दरखार गैया हराबाबो नोंसोरखौ भिडिअ लास्लाय सैमा मानै अरलायनायखौ भिडिअ लाना हरबाबो बांसिन भिउस मोनगोन। टाइमसो लस साला घन्टायाव फैला नोंसोर लेंहरबाबो। बे बेथाया जावनासो थांबावबाय। अन्थाया बोरैलै सालाखौ दाउ दुलाबाथा खुबैनाय होलांदानो। आं लाजिनायसो मोनसोबाहाय। जेबो लाजिनाङा सना जेबो लाजिनाङा खोथा गैया। बेलाय मा बिनिख्रुइ बांसिन गेदेर प्रडाक्सनाव एक्ट्रिस जानो चान्स होगोन आं नोंखौ। बिसोरलाय मा मैया दाख्लैनि गथ' थिदि थिलासो बिसोरो एंखुरसो बिसोरो देरफुलाबायनाय थिदि थिला एंखुरखायनो बारा धैर्य गैया बिसोरनाव। जेबो टेनसन लाना सना आं दं गोसो जायोब्ला आं नोंखौ बलिउड टलिउडनि एक्ट्रेस खालामनो हायोलै। खोब नोंना बिराद दुनिया दंसोगारो दे फानसे बारा बुंनो मोनाबा जाथारा बेहा। बारा दुना लानाबो बिलम बायदि बेफोर जागोन। दुगायाखैलै सना नैबे सामथाय थासान्दियाव मा टेनसन लादो। नामा जेरै सामथाय जेराव फिल्ड थायो बेयावनो थायो बेखायनो जेरावबो फिल्ड दं आंहा मिथिबाय। फैसना एसे गोबाना आराम लानि। एसेबो लाजिथारा बे। फै होनब्लालाय बै दैमा सेराव सानैजों माबाहैनि मा होनो लाइन मारिहैनि सानैजों जिरायनानै। नाङाहाय मा थौ थांसै न'आव गोबाव जाबाय ओरैनोबा आइखौ थगायनासो फैदों आङो लोगोनाव थांनो होननानै। फैदो मा बार दा नङाब्ला जोंहा बिमा रांखिनाया जाखावगोन। गैयालै आंना गार्लफ्रेन्डआ जाम्बिथां माथां एसे इन्जय खालामनो गोसोबाबो जाथारा। एसे मोजां दैयाव दुगैनो हागौमोनलाय मालाय फरेनारफोर जानायमोनब्ला बिकिनि ब्राफोर गाननानै दानो जापाव दुगैगौमोन। अबसे बिसिनि कालसारजों जोंनि कालसारजों बहा गोरोबनो। बे फाग्लिया मा थांग्रोबाय थाखो बेलाय। बेबि आं नोंनिफ्राय फंसे बाथ्रा मिथिनो लुबैदों। मा बाथ्रा जालायखो सना? एक्सुवेलि नों आंखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां मोजां मोनो? बेसेबां मोजां मोनो माने बुहुत मोजां मोनो बुहुत मथा मथि फाल्लासेआनो दे फाल्लासे माने 100 केजिफ्रामानो दे।
नायलाय आं माबा मोनसे बुंबा जेबो सिरियासखौनो लाखाया सब समाय फाल्तुल' माबादिथाय माबा मोनसे बुंबा सब समाय फाल्तुल' जेबो सिरियासखौनो लाया आं बासिबावासो नोंखौ अननानै मेगनाव लादायदाय सुबादि खानो लानाय होनानै आं खायसे लासोमना दं नोंखौ मालायफोरनि बयफ्रेन्डआ माबायदि आंना माबायदि मोजांसो मोनफ्लादों खोमा मोजां मोनोलै सना जोबोर मोजां मोनो आं नोंखौ बुहुद मोजां मोनखायो तामानि हेभि सलिड डेन्जार मोजां मोनखायो आं नोंखौ मोजां मोननायनिख्रुइ गोसो थोनाया बांसिन बावसोलै नोंगौ सना बेबि नों थगायबासो थगायालै सना नाय नोंनो सानना नाय 2 years रिलेसनशिपआव दं दा जों नोंनो अब्ला सानना नाय माबा सोंबावनो गोनां दं माबा फोरमान होबावनो दं थेवबो माब्लाबा ओइ देख नों आंखौ फोथायाना सना नों आंनि गोसो गोरबो सिंनि ओइ माबा दन्दर सिङाव हाबसोना नायबासो मिथिगोन नोङो आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो अब्लासो फोथायसिगोन नोङो बा सनाया आंखौ जोबोर मोजां मोनमारोथ' बिदि जालायगोन नोङो आंखौ थार गोसोजों मोजां मोनो होनना माबाफोर फोरमान होनो हागोन नोङो मोजां मोनलायनायाव आनजाद लानाय फोरमान लानाय बेफोरखौ खालामबाय थाजायालै सना नों गावनि गोसोजोंनो साननो हायो मोजां मोनगोन ना मोना होनना नों आंखौ फोथायाना नाय सना हाथरखिखौ जेरै सानख'नो हाया थिग बेबादिनो आंनि मोजां मोननायखौ बुंस'नो हायालै सना लैथोनि दैया रानलांब्लाबो आं नोंखौ बावनाय नङा साना सोनाबथिं ओंखारग्रा जाबाबो आं नोंखौ बावनाय नङा साहारा बालाहामाया लैथो जालांब्लाबो आं नोंखौ बावनाय नङा आंनि देहाया सेवहांगार जालांब्लाबो आं नोंखौ बावनाय नङा सना माब्लाबा बावनाय नङा नेभार नायलाय बिराद अभार एक्टिं आरोना फानसे बारा बुंनो मोनाबा गोजोनथारा बेहा मानसिखौनो बारा फोथायनो हाया आं बिदिखायनो ओइ फोथायाबादि हाबा जाथ्रानोसैलै रखरा बारा माबाखौ सुखुवालां दे सना फोथायबाय नों माबा मोनसे फिसा साख्रिबाबो लाग्रो नङाब्ला इनकामनि सर्स मोनसे फिक्स खालामना लाथार उनाव जागोन दे खम जारला नायलाय खिफिदों आरो बे होद आं खिफिदों नामा आंसो खिफिदा आं खिफियाखै दा थगायनाङा दे आं खोनाथारबाय बोरैबा मिस्टेकलि थर गैयाजासे गलांबाय खोमा होमबा जाव थांसै गोबाव जाबाय सिलफुर दाख्लै लोंनाया आइसो लांदोंमोन आं 500 मैया मिथिना दोखोराय जाबायब्रा हादुआसो नोङो नामा जेरै लरग बिदिनोल' लरगआनो नोङो जोंफोर बादि जा खुदका इनकाम खुदका पैसा आसला बिमा बिफानिफ्राय दमोना फैसा लाबोनायखौनो बिराद लेबेल मारिनो हादो नोङो है नैलै आसोलफोर बबेनिबा दाउथु जरासो फैलायबायलै है बिलाया माथो जों गामिनि सामथायसो पास्लाबा हिरि एसे दाउना हरनि सालाफोरखो हेलौ रमियो जुलियट बारे नोंसोरखौ समायना नुथारदों माथो बा सोलफोर बबेनिफ्राय मा उदै बुंजासे जाबोबाय नामा ओइ मिस्टार सालाय गमथाना बाथ्रा बुं हिरि आं मा गाज्रि बाथ्रा बुंखोलै आं बुंदोसो बबेबा धाबा रेस्टुरेन्टफोराव माबाफोर चावमिन मम'फोर जाबाय नामायगासो बुंदो मा खर' जादों नोंलाय ओमफ्राय नोंसोरो मानो गोनांथि बेफोरखौलाय ओइ बहानि एसे दमलै हा बाप्रे हेभि मालखौनो पटायना लादोलै आसोला मा मुं होन्दोंमोनलाय नोंनिखौ हिर' सामथाय आच्छा सामथाय नोंनि एक्ट्रेसखौ आदि हरथ'नो ना बांद्राय जाबाय हले गैया भद्र ओइ लरग बबे एक्सन जादों नोंलाय नुवाखै बायदि मोनदों नामा लाजिया नोङो गामिनि सेंग्रा जानानै बिदि एदाव होनो आसोलफोर फैदोलै फैदो जाबाय फै सोरखौ एदावना लानाय बायदि मोनदों नोंसोरलाय दानो टनि जानि होलाय बुसिनि होलाय मावजिनि होलाय जिबुनि होलाय होगोन आं मा गोजनिनि बिराद थाब लादों नामा नोङो खेबसे अननानै जलदब गोलैगोन साइनायाव ओरैनो बोसोरबा सावलेन कुम्पु सिखायना फैयाखै आङो नंमारगौ नामालै लरग जानोलै आंबो बारा मोजां मिथिलाय लाङा हगार लामाया एकदम गरायनि जोनाय होगौ नङालै नुनायावनो दाखु साइस नुजोबखायो हेलौ आंनि जिउ
माइनाव सना रुपा तामा हिरा लहा गाजोल ए सुरिता बहा दं नों दा? आं न'आवनो दं सना। बाथ्राफोराथ' बोरैबा जाबाय बेबि। मा बोरैबा जाखो? माबाफोर जाबाय नामा? आंखौ खोथायालासिनो आइ आफामोना सोरबा गुबुन सेंग्रानो हरनो नागिरदों। दा दिनैनो नायनो फैनो नागिरदों। मोनफैसिगोनानो खोमा। मा? नायनो फैगोन? आं बे बाथ्राखौ खोनानानै सिगां मानो लावदियाव? मा मावो सेंग्राया? बबे गामिनि? नोंसोर गामि खाथिनिनो सोरबा डक्टर मावो ना मानो? जों गामि खाथिनि डक्टर मावो? जों गामि खाथियावथ' बिदि डक्टर गैयाथ'। सोर गोदान डाक्टार ओंखारलायखो बेलाय? आं मिथिला। नोंसो मा खालामसै? आं बिमा बिफानि खोथाबो दाननो हाया, फारसेथिं नोंखौबो। सना आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा सना। गान्दु फ्ले फ्ले गाबबाय थागोन आं। नोंनि थाखाय आं मा खालामदों मा खालामबोआखै? नों आंखौ गारना थानो हागोन सना? नों आंखौ गारना गुबुनजों थानो हागोन? नों दानो हाबा जानाय एक्ट्रेस जानायनि सिमा मा जागोन? नोंखौ मोनाब्ला आङो दुब्रि हाग्रायाव फासि नांना थैगोन सना। नोंखौ मोनाब्ला आं खुरिसे दैयाव बारजुमना थैगोन। आंबो गोरलै हगारा। सोर बे आंनि थोरसिनि ओंखाम खालायखौ सेना जाग्राया? सोर डक्टर बे? एग्लुंना एफुरना होगोन आं गासिबो। थांगासिनो आङो। आंना खुगाया बुंनो जेबो रावानो गैला। नोंसो मिथिसिगौ मा खालामो। आं थांगासिनो नोंसानाव। दिनैबा हले सोरबा दोलाजोबगोन आंजों। दे बाथ्राफोरा उनाव सोलायाबानो जाबाय। पसन्द जादोबालाय आरो माथो। नोंथांमोना जोंनि फारसे जेबो जिंगासि नाङा। जोंना एकबाथाय एगानो। जागोन दे, जोंबो साननैसो थाना आलासि जानाय बायदि न' नायहैगोन दे। दे थांनो हागोन दे नोंथां। आफा ओरै फैलाय। जोंहाथ' न'आव अबस्था गैयालै, बायला जिला। सोरनिखौ देखायनो? हे थुप, उनाव माबा मोनसे जागोन बेफोर। एनि प्रब्लेम नोंथां? जेबो नङा नोंथां, जेबो नङा। ओइ माबा मा होनो, हाबानि थारिखखौसो एसे थाबनो लानो होदों फिसाज्लाया। दे जागोन दे। बे साननैसोनि गेजेरावनो खेबसेबाव मोजां रायलायना फिक्स खालामनोसै। औ दे, डक्टर मानसि नालाय बारा सोलाबायबो थाया जोंहा फिसाज्लाया। मा होनदों? डक्टर? सामथाय नों बेयाव माब्रै? ओइ गथ', बबेनि नोंलाय? सिङाव सिया मा फैदों बेयावलाय? गोमोदों नङासै गासिबो? फैनो गोसो गैयामोन, नाथाय फैनोसो गोनां जादों। बेफोर मा सोलिगासिनो बेयाव? मा सोलिगासिनो? बे जोंनि गोसो, जोंनि न'आवनो फैनानै जोंखौनो दम होनो हाफैनो हानाय सोर नोंलाय? हाउ डेयार इउ? आंखौ सिनायाखै? आं जाबाय नोंनि जागोन बिजामादै। असभ्य साला, लाजिनाय गैया? श्रीता, फामेखौ आं मोजां मोनो, फामेयाबो आंखौ मोजां मोनो। जों सानैनि मोजां मोनलायनायाव दा गसंथे। फिसाजों खेबसेबो रायलायालासे डिसिसन लानाया नोंसोरनि थाखाय गोरोन्थि। खमसे खम नोंसोर फिसाजोजों खेबसेबाबो रायलायनांगौमोन, जायनि थाखाय आं बेयाव फैनो गोनां जादों। आरे, नोंनि इसेबां हिम्मत? आं हिम्मत आलायानोखा, क्योंकि प्यार करना तो डरना क्या। फामे आरो आंनि गेजेराव सोरबा जेंसि जानानै गसंथेयोब्ला बेनि हेंथायै आंबो गसंगोन। दानख्लाब सुख्लाब बोख्रेब बोख्राब जोख्लाब जोंसि खालामनानैब्लाबो बे जोनोमाव फामेखौ आंनि खालामसो गारगोन। चाहे कुछ भी हो। मा आइ, नों बे सेंग्राखौ मोजां मोनमारो ना? औ आयै। मालायनि न'आव फैनानै इसेबां खोथा बुंनो लाजिदोंना लाजियाखैबा? अकादाबा मा दं? ओइ, मा बुंदोंलै नों? मा बुंदों? अकाद नागिरदों नों आंनि? नोंहा मा अकाद दं? जाय मानसिया मदाति जौ लोंना फैनाय हिनजावखौ दुम दाखाल खालामफैना हिनजाव सासे खारजादों, नों आरो नों थगायनाय हिनजाव नायनो फैबावदों? नोंलाय माथो सार हगारनाय बायदि गिदिंथिंना जाबथिङो, गलि गैजा रोङि बायदि? आरो मा बुंना लादों नोङो? डक्टर?
आरो मा एसे थगायसुला नोंलाय गामि गामि दाउ अमा बोरमा खासि खालामनायखौनो बेखौनो डक्टर बुंना लाफैबाय नोङो बे दाउ अमा खासि खालामनायखौ डक्टर साना लाबाय नोङो नोंखौलाय माथो खासि डक्टरसो बुङोलाय ना आंखौ सिनायै बायदि मोनथारबाय आं बेफोरखौ मा खोनाखो नोंथां मा थगायना आंनि फिसाजोखौ लांनो नागिरदोंमोन खासि खालामग्राया डक्टर नङा होमबा गेट आउट ओंखारलां आंनि न'निफ्राय नोंथां ओंखामबो जालांनो होला होमबा ओंखारलां होनदों ओंखामसो जालांबावनो नागिरदों बाप्रे बिमा नोंसोर मा खालामो खालामदो आं मिथिला दे फिसा नोंसोरनि गोसोसै जोंहा जेबो बुंनांगौ गैला होमबालाय अ येस